उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 35थि बोसोरारि जथुमा आरो पानेरि बियाबनि 15थि बोसोरारि जथुमा बे हाबाफारिया सानथामनि हाबाफारि लानानै जोंहा जागासिनो दङ। दिनै जोंहा फुंबिलियाव गोथार आरजनि हाबाफारिया जोंहा जानानै थांबाय आरो बिनि उनावनो बानजाय आफादजों दिहुनजानाय बिसम्बि बेखेवनाय बे हाबाफारिया दङमोन, सिजौ बिसम्बि बेखेवनाय। दा बेवहाय जोङो आलासि सासे हांख्रायनाय दङमोन। बिथाङानो जाबाय बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि नेहाथारि रामेस्वर बर'। नाथाय बिथाङा गावनि एंगारहायै जाहोनाव जोंनो फोरमायथि हरबाय जे बे हाबाफारियाव आङो नुजाथिहैनो हानाय नंलिया होननानै हरखाबै। दा बे बाथ्राखौ मिथिनानै बानजाय आफादा आंनोनो बिबान होनानै बे सिजौ बिसम्बिखौ बेखेवनो होदों। बेजों लोगोसे मा मा हाबाफारिफोर जादों साननैनि मैखोमै उदालगुरि जिल्लाया जोङो उदालगुरि जिल्ला हिसाबै साननैनि हाबाफारि जोंहा मैखोमै बे हाबाफारिया जागोन। जों गाहायै जोङो फोथायफुनजिनि सायाव जोङो गाहायै सेमिनार मोनसे लादों। दा बे सेमिनार लानायनि उद्देश्यआनो जाबाय आथिखालाव जोङो बाथौ धोरोमनि माखासे खामानिफोरखौ मावनो, जेरैहाय सोलोंथाइ बिफानानो जा, धोरोम बिफानानो जा, सावस्रि बिफानानो जा, बे बिथिङाव खामानि मावनो थाखाय जोङो फोथायफुनजिखौ दाना लानानै बिनि गेजेरजों जोङो इयुनाव मोजां मोजां हाबाफारि लानानै खामानि मावलांनो थांखियै जोङो दिनै सावराय जथुमाव बेखौ लादों। आरो बेजों लोगोसेनो जोङो मोनसे आयदा आरो लाबावदों। बे आयदायानो जाबाय जोङो बाथौ धोरोमाव इसोरबादखौ जों बोरै मोन्थिनो हायो, बोरै मोनदांनो हायो, बे बिथिंखौ सावरायनो थाखाय जोङो जोंनि गेजेराव जोंनिनो आगुनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि बबुराम स्वर्गियारि बिथांखौ जोङो आलासि महरै सावरायदों। आलासि महरै जोङो हांख्रायनानै लिंदों। बाथौ सिबियारि रायजो राजानिसिम मा खावलायगोन जिहेतु बेयाव गाबोन गेवलां मेल जादों? गाबोन जोंहा गेवलां मेल, आरो बे गेवलां मेला जोङो गाजा गोमजायै गासै रायजो राजाफोरखौ जों फैजानो लुबैदों, बाहागो लाजानो लुबैदों। गाबोन जोङो जोंनि गेवलां मेलखौ बेखेवगिरि हिसाबै जोङो हांख्रायदों मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौ। आरो बेजों लोगोसे जोंहा सावरायगिरि महरै गाहायै डक्टर मंगलसिं हाज'वारिखौ जोङो बेवहाय हांख्रायदों। आरो बिब्दिहै जोंहा माखासे सावरायगिरिफोर जोंहा थागोन। आरो जों आसा खालामदों बे जोंनि 35थि बोसोरारि जथुमानि गेजेरजों जोङो जोंनि रायजो राजानि गेजेराव, गासै धोरोमारिनि गेजेराव जोङो मोनसे गोजोन मेसेज हरनो हागोन। बाथौ धोरोमनि सोमोन्दैबो जोङो मिथिहोनो हागोन, बेखौ जोङो मिजिं खालामदों।